दिनैनिफ्राय जोबनानै थांबाय रायजोफोर इलेक्सन आरोना ओमफ्राय भटना दाने रिजाल्टआ माला मोनो बयबो गोसोआव खेंखुद मोनलायबाय थानायसै आरोना बयबो गावबागाव सापर्टारफ्रा बेथ' बल खेलासो नालाय सोरबा सासेया देरहाखागोन दा जोंनाबो केन्द्रआव बिराद मोजां जानानै थांबाय खुनु दावराव दावसि गैयालासे आरोना दा सान्थि बाहाबै जानानै थांबाय ओमफ्राय बैयावनो हनै जोंना केन्द्रआ पर्बतझरा एल पि स्कुल आरोना 174 नंमोन नामाथाय बेयाव जादों आरोना ओमफ्राय बिराद मोजां जानानै थांबाय आरो ओमफ्राय गामिनि गोबांथार मानसिफ्राबो दखान होदों ओमफ्राय सोरबा लाब थाबाय सोरबा लस जाबाय ना माबाय जाखो लाब थादों दा आनै ने एसे थासाबदों औ थैनाया एसे उफाय गैयाना दखान होनांगौ जायो गोरिब अबस्था दा आं एसे बेक केमेराजों खोन्थानोसै औ सोरबा गोजांदों नै फुरा रेडि जाजोब्बाय आरो ओमफ्राय बैयावबो हनै मालाय दखान दाब्रै दाबासो होदोंमोन ओमफ्राय नै बियो जाहैबाय सापागुरि टु मालिबिथा दावखोनायनि आसाम माला ओमफ्राय बेयाव दंलायो आरो मथा मथि बैयावहाय भट जादों नालाय ओमफ्राय मथा मथि माबाखौ लाबोथ'वाखै आरो लांथ'वाखै नैयावहाय जुनानै माबाबाय थाबैनो जोबखादों जोंनिया दा बेयाव आरो नै गामिनि सेंग्राफोर गोजा जाहैबाय दावराव दावसि गैलाया जासे ने ए अजारा मोजाङै मोजां जानानै थांबाय दा भटआ बल खेलासो जाहैबाय ना सोरबा सासे देरहाखागोन बिदि आरो औ नै ओरैहाय माने दावराव दावसि बान जालायनो नाङा गावजों गावनिया सान हाबलान अखा हाबलान अखा नायलान नुलायो नालाय ने खुजुरा दा औ नै ओरैहाय जोंना गाबदा बिथां ओरै फैरा ओरै फै बिथाङा नांगोलनि बिदि आरोखि ओमफ्राय मा जादों होनदों नोंसिनिया कारेन्टआ औ बद्रगाव मा होनदों औ बज्र गावनानै गैया गाज्रि जाबाय बानायगोन दा बिदि आरोना ओमफ्राय दखानफोरनि माल लांनो फुरा फिटिं खालामबाय मानसिफ्रा फुरा हनै हरै मिनियाया गलं गफं जागासिनो दं आखाइ फुरलाय मालाय नोंथ' नांगोलनि जाहैबाय नेबा औ आदसा ओमफ्राय दिनैथ' जोबनानै थांबाय नांगोलनि हिसाबै नांगोलाव होबाय आदसा ट्रेक्टराव होग्राया ट्रेक्टराव होबाय होथोंसै नायनायसै रिजाल्टनि दावहायाव सोर देरहायो सोर देरहाया दा आदसा बेखौनो जों नेबाय थानांसिगोन ए मा होनो 4 थारिखआव रिजाल्टआ 4 थारिखआव होनाय जासिगोन आदसा नेबाय थादो बे खय एकथा दिनाखौहाय आरोना ओमफ्राय जेननाय देरहानायालाय जेननाय देरहानायखौथ' जों दा बुंनो हाया बे संबिधाननि दावहाथिलि जाहैबाय दावहायाव सोर देरहायो बेनो जासिगोन माने आंनि केन्द्रआवनो नालाय लोगो मोनथिबाय आरोखि ओमफ्राय नै ओरैहाय दखाना जुबाय नै फुरा जुलाबाय मैगं थाइगंबो फाननाय जादोंमोन हनै अर्गानिक मैगं थाराय मैगं मा मैगं फुराबो मोनजोबखाबाय आरो नै बिहामजोफ्राबो माथो लाखो बिहामजोफोरनिलाय मैथा बेयावबो दंमोन दखाना जुबाय आङो दावदै दैसे फ्रि मोनजाबावोसो नैबाव गावसोर जाजोब्बाय नामालै इसोरलाय जों जाजोब्बाय नै मोनथाम जाबाय जों थोस बेयावनो जादोंमोन बिराद सान्थिहाय जानानै थांबाय ओमफ्राय नोङो मा मोनदों होनदों पलिनिजेन दा लांनायसै आरो दसेनि उनाव बाक्सुफोरखौहाय लाबोग्रोथोंसै साहाथिंजायनिफ्राय ओमफ्राय जोङो मैयाबो ओरैबायदि पार्टि जाखादों दाउ बेदरजों ओमफ्राय दिनैबो जाबावनोसै दा फैबा आं आमायल' हमबायलै नंगौ सारा दंना आं बेखायनो बासिया जानांगौरा उफाय गैया सेंग्राफ्रा जानो नागिरलायबाय नै दिनैहाय जाबावनोसैलाय दे सेंग्राफोर मावखानोसैलाय दा जानाया औ सरखार गैयालाबो जानांगौलै ने सानसेथ' जागोन ना दुफुसनो आस्थे आस्थे हनै गाबदा खाबावबायरा औ नैबो जोंनाव जाफानो नागिरदों जोङो मिलायजोबगोनलै माथोखौलाय ने बा
जानायालाय नांगौजों खोथा गैया औ जानायाव जानायसैलाय जोङो ओरैबायदि मैया मोनावबो जाखाबाय आरो दाबो जाबावनायसैलाय औ ओरैबायदि जानोसै मा होनो उदैया सिनाया उदैया सिनायखादा हासु माथाम ओंखाम जायोलै बयलारखौ उदैया इयो औ मिनि आइया दा मोनायावहाय रावबो गैयाला बुखुमाना दोननांगौलै खौने माथो बिर'थि सालाखौ मेगना सिनायलाबो उदैया सिनाया मोनसे बुस्थुआ जाथि दा जोंनि बे गासिबो जोंनि गोजा जाहैबाय गामिनि नै ने जेननाय देरहानाय थाखायो मोजाङै मोजां जानानै थांबाय बेनो धन्यबाद ने खुनु दावराव दावसि गैयालासे बल खेलायाव सोर देरहायो सोर जेनो बे गावबागाव खाफालनि खोथासै गावबागाव बेसेन गोसा भटखौथ' होनानै हरबाय जाय जेराव मोजां मोनो बेयाव ने बयहाबो औ होमब्ला जोङो दा खुनु गामिनिजों गामिनि माबा गैथ'लै आरोखि जानायसै दा मिनियाखौ दा जानायाव गैया जोंनिया आलादा लै बिथांमोननि बयलारला जोङो लकेल आदसा जोंबो मा लायनाय जायो दा ओरैबायदि नै बहाय इसिनो सानैल' दंलै ने बहाय इसिनो सानैल' दं नैबे सासे हनै जोंना गावदा सासे ओइ गावदाबा ओइ फै रावरा ओइ दाय रावरा ओरै फैरा जानायला थोफारा खौलाय मानो जानांगौरा खौलाय माथो लाजिलायनाङालै दे दालाय माथो जोबखाबायद्रायलैसो नों ओइ थफा नोंबो जाहैनाय नामा नैबो नांगौलनि आरो बिथाङा मेम्बार नांगौलनि सासे ओरै फै पार्टि जानोसै रा जोङो दा ग्रोन पार्टि जानोसै इलेक्सन जोबनायनि जारलालै औ दे लायदो जाहैबाय भटआथ' जोबनानै थांबाय औ दे